सोर बिलाय नों जामारै नामा जिरायनाय साइसआवथ' जेन गावनो मिलनि मालिकसो सोर बे बुरबुगा ओइ पुष्पा ब्र बेयाव मा खालामगासिनो नोंलाय आथिं हेबलायनानै मालिकआ फैबाय रागा जोंगासिनो एसेथ' मान सनमान हो मानो बे आंनि आथिं आरो बे थोंसेयाबो आंनि आथिं बेहालाय माने खिबाव अर नांखो बेखौ बुं खामानिफोरखौ नायथों बिदि जानाय नङा बेयाव थाबा सनमान होनो रोंनांगोन आं आखलफोरखौ सोलाया आं पुष्पा बर'सो आं रावनिबो गाहायाव थाया साला सुवा बिदिबा आंनि हिसाबखौ खालाम आंनि बाहागा नैसांल' बेखौ नोंनि मालिकनो हो नोंनि मालिकआ मान सनमान बायना लाथों ओइ फाग्ला नोंलाय बहाय थांनो नागिरखो होद आंबो मालिक सोलायसैलै मा नोंहालाय आंनि खिथु खिथु मानो फैखो बस आंबो नोंजों थाफानानै खामानि मावगोनसैब्रा नोंनि स्टाइल लानानै डायलग बुंनायफोरखौ आंबो बिराद मोजां मोनदों बस आंबो नोंजों थाफानोसै आंजों थाफानानै मा मोननांगौ आं बिरि गंसेखौनो बायनानै सोबनो हाया नों मा जायो मा लोङो आंबो बेखौनो जाफागोन लोंफागोनब्रा औ आं मोनसे आइडिया मोनबाय थौ मा आइडिया मोनखोब्रा मा सिरि सिरि नों आंजोंल' फैब्रा जाम्बा बस जों दावबाय थांगासिनो दङ फैब्रा जाम्बा थेलाखौ एसे थेला खेला मादै आं मोजां मानसिसो आं सिगाङाव नुहालाय ओइ थेख्ला मा जाखो मा जाखो सोंदों नोङो खेला खावनायनि सिगां होजाग्रोबायसो माथो बस होद जाम्बा आं दं फै देलै बस गोख्रै दैखांदो आयौ मासे गेलेद्रा ओइ साला हा सोर बिसोरलाय बेथ' जोंनि मालसो पुष्पा बर' नोंसो ओइ बस खारनोसैलै बिसिना मालिकआ दंफां हाग्राजोंनो मानसिखौ हासुलाबायनो खारदो र' जाम्बा आं दङ बिरियाल' हर बस पुष्पा बर' जोंनि मालखौ खावगासिनो दङ आला बे स्पटआ आगोलावबो लांदोंमोन आरो दाबो लांबावदों बियो हौ बोरैबा हेइ पुष्पा नोंसो आगोलावबो लांदोंमोन नोङो गवा नों दिनै सावखांलांखायो बाथुमदों हा साला स्पटआ जानायल' ओइ नों थांलाय पुष्पा बर'सो आं नोंसोर आंनि आफाखिनि समानबो नङा साफा साफा फै नोंसोरखौ दिनै सिफ्लेजोबगोन आं आंखौ दम होलायबावदों नोङो आंनि माल खावनानै आरो आंखौनो दम होलायबावदों नों दिनै गवाबाय था थांलाय दानि थारि बुखुना फैजोब रागा बस खिथु दोङो ओइ पुष्पा खाथियाव दाबाय गानदों नैबाय था नङाबा नै मानसिखौ लांसै आंनि मानसिखौ गोख्रै हगार नङाबा नोंखौ दानो सिफ्लेजोबगोन आं हगारनो
नागारा नोंसोरखौ बेखौनो होजाबाय दासो आइदै आइदै अ नोंसोरखौ नागारथारा आं सानसेबाबो आइदै गवा नोंसोर सानसे जागाबोन दंफांखौ फाननानै एभेन्जार बाइकखौनो लाबोनोसै जागोन औ